मा जाबावगोनलै बिसोरजों संसारानो गैखाला बिसोरनि संसारा गासिबो हा जोबखाबाय इसिबां उन्दै उन्दै गथ' आखाइयाव गासिबो टिटु दंजोबो टिटु आखिलायजोबनाय बिसिनि महर मुस्रिखौ नायदो दाना फुटबल जरा क्लास सिङाव जाखो बे 11 गथ' 12 फैनाया फरायबाय थानाय गथ'फ्रा दिनै बेफोरबायदि हा देहायारि फालांगि ना बिमा बिफाफ्रा ओमफ्राय फैसा बे होनो खामानियाव हाया खेबसे ना मारै थांदो जाखो बिदि बिमा हा बिफाफ्रा बिसोरनो फैसा होनो हाया खोमा ओंखायनो सोरजों बिसोर दिनै बेफोरबायदि गुबुन हारिफोरजों मा हारिजों थांबाय थांदों बर' गोजा अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो हा गैला बे गुबुंले बेसेबां बार बेसेबां बारजोब्बाय होलांखो बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि जगायनाय गियानजों माने संसारा सेस जाबाय सासे सेंग्राया 10,000 खरि हा ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो सोरनि गियान लानानै सोरनि हा लानानै बेफोरबायदि खामानिखौ हा मावखो हटेलाव हौवाफोरनि थायो नाम खिन्थानो हालाय लायो बेनिफ्राय हौवाफोरनि कन्टेक्ट नाम्बारथ' दङ गुवाहाटियाव नों बिसिनाव माबोरै बे फैजेनखो कन्टेक्ट ओमफ्राय नाम्बार बबे सोर खामानियाव सोर लेंहरदों फाथायो कन्टेक्ट नाम्बार होनासो सोर लेंहरदों लेंहरो बिसोर खिथालाय कन्टेक्ट नाम्बार नङाबा बोरै जानो बिसोर बेथ' नंथाया ओमफ्राय आरो सोर बिदि माबा हटेलाव खामानियाव बिसोरखौ सोर बाहायखो थाहैयो माबोरै थाहैयो बेथ' बाव मोनथिथारो सोर लाङो जोंना हटेलाव सोर लेंहरो सोरजों माबोरै कन्टेक्ट जालाया बे कन्टेक्ट जाग्रा मानसिफोरनि कन्टेक्ट नाम्बार मोनबानो बुबानो मोनबाय दा फिसा माबा सेस जानानै संसार नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम जेबो जाला बरबाद जोबसै गासिबो बर' फिसा हारिया सेस मानो बेफोरबायदि जेन'बा उन्दै बैसोआव मा लब जानानै मा खामानि मावनो लाखो दे दा न'आव थांफिनना फरायगोन ना मागोन नों फैसानि थाखाय इसेबां माला लब थांगोन जाबाय आरोना 10,000 20,000 हा आरो हौवाफ्रा बङाइगावनिनो बङाइगाव डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि फिसा गेजेराव फिसा लेंहर गामिनि बिजनेसमेन गेजेराव जागोन नोंसिनि 10,000 नोंसिनि 20,000 न'खरनि होनो हाग्रा मानसिखौ मानसियाथ' नों गामिनि बिजनेसमेन जागोन सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो मोनथिना मोनथिया बिजनेसमेन गामिनि नङा माथो जानोसै हा दे खिथा सोर नोंखौ सोर लेंहरा खर'आव मोखां थिखां थेंक इउ खालामदों आङो थेंक इउ एक्स एनडिपिफोरखौ आं ओमफ्राय बे साबायखर खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै बावदों थाखाय साबायखर थाबाय नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावबाय था आरो बेसेबां हायो बिनि दिनै बेसेबाङाव फैदोंमोन गोख्रोङै बेसेबाङाव खामानि होगोन मावबाय था होननानै आं लेंहरदों सापर्ट खालामो एक्स एनडिपि नोंथांमोनखौहाय नोंथांमोना बेफोरबायदिनो समाज सिबिनाय खामानिफोर गुवाहाटियाव फुरा बेसेबां एल'एला होगोन नोङो बबेबायदि गुवाहाटिनि माबे हटेलफ्राव बेफोरबायदि खामानिया जायो बेफोरखौ नोंसोर सुलु लादो हटेलाव थानो जोंनि होननानै बर' लेंहरदों आरो बेफोरबायदि देरफुनायानो हा? बांसिन जागासिनो दं दै सोर लेंहरनाय बेबायदि देरफुनायफ्रानो जेव हा? बारा जागासिनो दं खामानिखौ बिसोर बिनि बांसिन मुङा मा मावो नाम खिथा बेबायदि माने बैसोनि मानसिफ्रा दा बांसिन बेफोरबायदि खामानि राज अबेनि आखाइ बियो होगासिनो दङ बिसोरनो फैसा नांगौ फैसा बे आरो फैसा नांगौ बिसोरनो मानोना बिसोरनि बिमा बिफाया फैसा होनो हाया बिसोरखौ बिमा बिफानि मेगन खाथे खाथे बहाबा बेरायनो थांनो लोगोनाव थांनो बहाबा थांनो होनै दिनै बिसोर बेबायदि खामानि मावगासिनो दं नायदो खिथा बबावबा बेरायनो थांनो बहाबा माबानो थांनो लोगोनाव थांनो लोगोनाव आलासि जानो थांसैनो बेफोरबायदि होननानै थगाय बिसोर बे खामानिखौ मावो मा जानो बिदिजोंलाय हा जेबो गैला बिसोरनि खर'आव काजलगावनिनो मानसिफ्राबो दाना हा बे काजलगाव आरो बङाइगाव गाज्रि खामानियाव थानायखौ बै बिसोरनो कन्टेक्ट नाम्बार दंलायखायो बिसिनाव हटेलाव बे थानायाव कन्टेक्ट नाम्बार गथ'फोर लालायबाय खिथा नालाय बिसोर लोगो जालायबाय जोङो एथ' लोगोफोर लाबो बिदि खरसा थाखायो होनलायबाय हटेलाव बिसोर नामा कन्टेक्ट नाम्बारजों बै हौवाफोरनि कन्टेक्ट हा? नाम्बार बिसिनाव दंखाजोबो हा हौवाफोरनि कन्टेक्ट नाम्बार दसेयाव बिसिनाव 5,000 दंखाजोबो ओमफ्राय 5,000 थाखाखौ मा खालायखो हायार सेकेन्डारि फरायनाय गथ' थानायाव फरायसाफोर ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहा फाननायनो देहाखौ फाननांगौ इन्टारेस्ट नांगौ बिसोरनो इन्जयमेन्ट नांगौ थारमाने आरोना बेबो आलादा नोंथ' रोखोमनि जेनेबा enjoyment नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बिमा गैला बिसिना बे बिदा जाय मानसिफ्रा बिमा फैदों बिसोर बर' दा हा मा खामानि सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा सेस हा बहानि मा जाबावगोनलै बिसोरजों संसारानो गैखाला बिसोरनि संसारा हा? गासिबो जोबखाबाय हा इसिबां उन्दै गथ' आखाइयाव गासिबो मा टिटु गामिनि दंजोबो सेंग्राया? टिटु आखिलायजोबनाय बिसिनि महर मुस्रिखौ नायदो दाना क्लास 11 12 फरायबाय थानाय गथ'फ्रा दिनै बेफोरबायदि देहायारि फालांगि ना बिमा बिफाफ्रा फैसा होनो बिसोर हाया गासिबो ना आरोना मारै जाखो माने 5,000 10,000आव थाङो आरो बिमा बिफाफ्रा बिसोरनो फैसा होनो हाया खोमा ओंखायनो बिसोर दिनै बेफोरबायदि गुबुन हारिफोरजों 5,000 10,000आव नै बुझबाय ना
गैला गुबुंले बार बारजोब्बाय बर'फोरनि गेजेराव बेफोरबायदि जगायनाव गियानजों संसारा सेस जाबाय बिसोर गामियाव थांफिनसिगोन ना बिसोरो सोरनि गियान लानानै सोरनि लानानै बेफोरबायदि खामानिखौ मावखो हौवाफोरनि नाम हौवाफोरनि कन्टेक्ट नाम्बारथ' दङ कन्टेक्ट नाम्बारनि कन्टेक्ट नाम्बार कन्टेक्ट नाम्बार नङा बोरै जानो हटेलाव बिसोरखौ सोर थाहैयो माबोरै थाहैयो बेथ' मोनथिथारो बोरैथो 5,000 लाखो सोर लाबो जेनेबा हटेलाव सोर लिंहरो सोरजों माबोरै कन्टेक्ट जालाया बे कन्टेक्ट जाग्रा मानसिफोरखौ मोनबानो दुबान मोनबाय दा मिनिलायदोंसो बिसोर बुजाना मिनिलायदों आरो गिबियावनो नैबो सोंग्रोसिगोन ओरै जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबेसे दं नोंनि नामखौ खिथा दे उन्दै बैसोआव मा लब जानानै मा खामानि मावनो लाखो फैसानि थाखाय इसेबां लब जाबाय आरो ना 10,000 20,000 आरो हौवाफ्रा बङाइगावनिनो बङाइगाव आरो फिसा फिसा बिजनेसमेन जागोन 10,000 20,000 ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया बिजनेसमेन नङा मा सानसै खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया जेबो गैला बिसिना खर'आव थेंक इउ खालामदों बेखौ आं साबायखर होदों बेफोरनि थाखाय साबायखर थाबाय नोंथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावबाय था आरो बेसेबां हायो बिनिफ्राय राफोदसिन फुरा गोख्रोङै खामानि मावबाय था आं सापर्ट खालामो एक्स एन डि पि नोंथांमोनखौहाय नोंथांमोना बेफोरबायदिनो समाज सिबिनाय खामानिखौ गुवाहाटियाव फुरा एल'एला बेबायदि गुवाहाटिनि माबे हटेलफ्राव बेफोरबायदि खामानिया जायो बेफोरखौ नोंसोर सुलु लादो मानोना जों बर' बेफोरबायदि देरफुनायानो बांसिन जागासिनो दं बेबायदि देरफुनायफ्रानो जेव बारा जागासिनो दं खामानिखौ बिसोर बांसिन मावो बेबायदि माने बैसोनि मानसिफोरा बांसिन बेफोरबायदि खामानियाव आखाइ होगासिनो दङ बिसोरनो फैसा नांगौ फैसा बे फैसा नांगौ मानोना बिसोरनि बिमा बिफाया फैसा होनो हाया बिसोरखौ बिमा बिफानि मेगन खाथे खाथे बहाबा बेरायनो थांनो लोगोनाव थांनो बहाबा थांनो होनै दिनै बिसोर बेबायदि खामानि मावगासिनो दं नायदो बहाबा बेरायनो थांदोंनो बहाबा माबानो थांनो लोगोनाव थांनोनो लोगोनाव आलासि जानो थांसैनो बेफोरबायदि ना थगाय बिसोर बे खामानिखौ मावो बेबो मोनगोन बे मोनगोन थांनो थाङाखै खिथा मा जानो थाङा थाङा बिसोरो थाङो दा थाङा थाङाखै बे खिथा बेथ' मोनखागोन दे खिथा दे थाङो दा थाङा थाङा खिथा काजलगावनिनो मानसिफ्रा दा बे काजलगाव आरो बङाइगावजों बेसेबां खाथि जानांगौ ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बार दंलायखायो बिसोरनाव बे कन्टेक्ट नाम्बार लालायबाय नालाय बिसोर लोगो जालायबाय जोङो इथ' लोगोफोर लालायबाय बिदि होनलायबाय बिसोर कन्टेक्ट नाम्बारजों बै हौवाफोरनि कन्टेक्ट नाम्बारा बिसोर दंखाजोबो हरनि 12:00 जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000 10,000 सेकेन्डारि फरायनाय बिसोरो दसे समावनो 5,000 10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे इन्टारेस्ट गथ'फोर आरो जोङो दिनै गुवाहाटियाव थानाय एक्सएमपिफ्रा हमनानै मोनो गासिबखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै मा खामानि मावो